दुखुनांथाव बाथ्रा जे सासे आइजोखौ मैया गावथारलांदों बेखौ जोङो दुखु फोरमायदों। नाथाय जाय बिथांमोना दाबो बेबायदि इनाय खामानिखौ मावगासिनो दङ, आयेन बेरेखा खामानिखौ मावगासिनो दङ, बिथांमोना बेखौ बन्द खालामनांगौ। मानोना बेबायदि खामानिजों समाजा जेबो लाब जाया, ना सोरबा हारसिं मानसिया माबा मोनसे लाब जायो। दा बिनि थाखायनो बिथांमोना गावबा गावनि खहाखौसो गावनो लिंनानै लाबोदों। बेबायदि खामानियाव जायफोरा दिनै नांथाबनानै थागोन, मानसि बुथारनाय, गुलि गावनाय, बिथांमोना गाबोन आयेननि साजा मोननांगोन, बेयाव जेबो सन्देह गैया। नाथाय बेबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थानानै गावबा गावनि जौगानायनि खामानि मावनो थाखाय आं बयबो लाइमोनफोरखौ एबा बयबो जायफोर बिथांमोना बेबायदि खामानियाव जड़ित दङ बिथांखौ आं खावलायदों। जोंनि नैथि सान आरो बेवहाय फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जालांबाय। बिनि उनाव जोंहा सानसेयाव सावरायमेल दङ। बे सावरायमेला दान्दिसे समनि उनावनो जागायगोन आरो मोनाबिलियाव डेलिगेट दङ। दा दिनै फिरफिला बिरहोनायनि हाबाफारिया गाजा गोमजायै जालांबाय। आङो जोंनि गासैबो जोंनि मावथि बिबानगिरिफोरखौ साबायखर बावो। बयबो बाहागो लानानै फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ जोबोद मोजाङैनो जाफुंहोनायनि थाखाय UPPL हान्जाया बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजानि मोनसे हान्जा। दा रायजो राजाया जेरैबायदि लुबैयो बेबायदिनो UPPL आ खामानि मावगोन आरो बेवहाय थांनाय गोलाव समाव रायजो राजाफोरनि जि आंखाल, रायजो राजाफोरनि जेंना, बेखौ सुफुंनो थाखायनो UPPL हान्जानि जोनोम जादों। आरो आङो गासैबो जोंनि MLA, मन्त्रि, EM गासैखौबो खावलायगोन जे रायजो राजानि सार्थाव बयबो खामानि मावनांगौ आरो UPPL हान्जाखौ जेरैबायदि रायजोफ्रा अनदों आरो फोथायदों, दा बे हिसाबैनो बयखौबो आङो बे गोसो होनानै रायजोखौ सिबिनाय हाबाफारियाव गोसो होथाबनो थाखाय आं बयखौबो खावलायदों। आरो फैबाय थानाय समाव मोनसे गोजोननि बिटिआर दानांगौ। सोलोंथाइ, समाजखान्थि आरो गुबुन गुबुन बिथिङाव, रांखान्थि बिथिङाव जौगानो थाखाय UPPL हान्जाया जोङो गोबां खामानि मावनांगौ दङ। दा बे हिसाबैनो जों खामानि मावनो आवगायदों। आरो बिसेस भाबे दिनै जोंहा आसामाव एलायन्स सरकार सोलिगासिनो दङ। BJP, AJP आरो UPPL काउन्सिलावबो एलायन्स गभर्नमेन्ट सोलिगासिनो दङ। दा आङो बै हान्जाफोरनि दैदेनगिरिफोरखौ साबायखर बावदों। UPPL जों जयै बिथांमोना खामानि मावनानै बड'लेण्ड ओनसोलाव जौगानायनि थाखाय माखासे खामानि मावनो जों हादों। बिनि थाखाय आं बयखौबो साबायखर बावदों।